हरनि तात्पर्यखौ लाखिगासिनो दङ आं दाबो संगठन दं नोंसोरजोंनो दङ दाबो दङ जोंबो लुबैखायो आरो जोङो दा जों जोबोद दुखु जोंहा दङ मोनसे बिराद गिदिर दुखु बियाथाया जे जायफोरा जोंना दस्राथ' दुखुखौ जों बुंनो थांलिया बेथ' दंखायो जायफोरा जोंनि गायसनजेननायनिफ्राय नारा नाथा नांथाबबाय थादों बिसोरनि जिउ सोलेरखौ सोरबा गोलैसोना थाथ'नाय सोलेरखौ जों माबानो हायाखै माने खबर लानो हायाखै माने जोङो जेरै हेफाजाब होनो हायाखै दा जोङो बेनिखायनो जोङो बे मिउजिकेल नाइट खालामलायनानै एसे मायबा बोलो लाबोनोखौ जों नाजादों बेवहाय नोंथाङा मा बुङो दा बेथ' थिगैनो दङ जाहाथे नोंथांमोनखौ जोङो एसे साबसिनै होनो हायो दा बेथ' मोजां साननाय मानसिनि फेभाराव खामानि मावनायानोथ' समाज रायजोनि ससियेल वार्क एक्टिभिटिस गतिके एज ए शिल्पी एज ए ससियेल वार्क हिसाबै नोंथांमोना जेखौ खाथिनो ओंखारदों बे मानबतानिबो मोनसे बिराद गिदिर धोरोम बेखौ मावलांदों नोंथांमोना इसोरा मा खालामो नोंथांनि तरफनिफ्रायथ' पुरा आशीर्बाद दङ दा जों नोंथांखौ जोङो फेसबुकनि जुरियै माबानो नाजादों बेखौ थाबै गोबाव खालामला जोङो थाबैनो नोंथाङा जाहाथे इसोरा जाहाथे नोंथांखौ बोलो होयो जों फेसबुकाव हगारगोन आरो नोंथाङा एसे जबरानि देहाजोंबाबो गोसोजोंबाबो बै गोदोनि माबाफोरखौ एसे रिमाइन्ड खालामबाय थादो जों नोंथांखौ स्टेटमेन्ट लाबोना नोंथाङा जाहाथे एसे बोलो होनानैबाबो जोंखौ रिपर्टिं खालामनो हायो औ आरो नोंथांनि माबाखौ लानानै नोंथांनि जोङो मेथाइ खाथाफोरखौ जों लांदों बे जोंनि बियातानि गाहाय सोद्रोमाफ्रानो बिदों मा दङ बिथांनियाव मेथाइ बाख्रियाव मा दङ बेखौ जों मा खालामनो हायो मा सनमान होनो हायो उनाव मेथाइ लेखाया गांसे खुगा मेथाइनि दंमोनलै आं नोंथांनिफ्राय गांनै लांनाय जादों बेनोथ' खुगा मेथाइनिबो दंमोन दा जों बारा फोलावला नोंथांनोबो दिनै जों बारा फोलावनानै खोथा बुंला बयहाबो गावबा गाव माबा दङ जोङो फेसबुक जेला नोंथाङा फेसबुकनि थाखाय रायज्लायनो फैगोन तखन जों गासैखौबो माबागोन दा नट खालामना दोनजोबनोसै